आराम जिरायलायबाय जायगा सोलायबाय दिनै एसे जायगा एसे सोलायबाय आरोना लोगोफोर ओरै जागासिनो मावदों एसे टाइम पास खालामसैलाय आरोना लाइटआ एसे साथिनिया खम जादों नै ओरै टर्स होबासो मोजां जागोनदां एखेसो होमबाबो सोरबा सोरबा नायनो बालायलायोदां है सामफ्रामबो फैयो माथो बियो होननानै बिदिनो 1.5 GB दं नेटपेकआ 1.5 GB फैजोबथारसैलाय लाइभ होनानै दिनै जायगाया एसे आलदा सोलायबाय दाबो सासेबो फैयालै लाइभआव दिनै बिराद उन्दुनो ओंखारबायलै ओंखाम जाखांनाय लोगो लोगो मेगना एकदम बोरैबा रोमो रोमो दो दो बोग्दोनाय मोनथारबाय दासो सासे नायहांदों माथो कमेन्ट लिरना हरदो दे जाय जाय लाइभआव फैदों टाइम पास खालामसैलै दसे सबित धान धामिया कैसे हो ठीक है भैन की डेवोटिनाल सिनायलालै माथो मेगना भैन की डेवोटिसनेल हाय जय श्री राम हाय जय श्री राम प्लीज ब्रो आप कहाँ से हो भैया
only good video. Okay. Please. Okay. Bye. Thank you. Namaste. दस्रानिसो हरलाजोब्बायलै दिनै आंना लोगोफ्रा नोंके मिक्सार हेल' ब्र' हेल' भाई उन्दुनायनि सिगां सिगां दसे लाइभआव फैलायबायलै माथो खालामनो दसे एसे टाइमखौ बिदि बारहोहराबालाय माथो खालामबावनो जायगा सोलायबाय आं दिनै सानफ्रामबो मोनसे जायगायावनो लाइभ होबाय थायोमोन दिनैसो सोलायबाय जायगाखौ मिक्सार अन आंनि बेक साइडआव नै मा होनो फ्रेन्ड कमेन्ट हर ठीक আছে कमेन्ट हरगोन दे आं रायज्लायनायखौ खोनाहैखायोना थारमानि मबाइलाव बिदि कमेन्ट लिरना हरनो उसुबिदा जायो बे रायज्लायनायानो खोनाहैखायोना नोंसोरो मा होनदों आंनो हर आंनोबो हरगोन अलंबार हले अलराउन्डार के मिक्सार आदसा दे साबसक्राइब खालामना हरगोन आंबो दे नायनानै दा लाइभ दोनथ'योबा नायै साबसक्राइब खालामना हरगोन आं दे के मिक्सार खोनायो आदसा खोनाखागोनथ' आरो ना दैमारि आदा आंनोबो साबसक्राइबार हर अके जागोन दे जागोन आं दा जेब्ला लाइभखौ आङो दोनगोन अब्ला आं साबसक्राइब खालामना हरगोन आरो दे आं बयनिखौबो साबसक्राइब खालामना हरखायो हरनायालाय आं चेनेल हाबनायाव सोरनिबा गोदान आंनाव नुबानो आं साबसक्राइब खालामखायो बर'फोरनिबानो खालामजोबो आं गासिखौबो खालि बे मालायनि जानला मोनला लेथ्रा लेथ्रा भिडिअ कन्टेन्ट लाबोलाबायग्रा भाइरेल भिडिअ लाबोलाबायग्रा बेफोरखौ हले आं साबसक्राइब खालामा खिन्थु आं भिडिअफोरखौ नायग्रोजोबो आगोल सोरनिबा भाइरेल भिडिअ सोरनिबा लेथ्रा फाथ्रा भिडिअ बानायलाबायनाय आं बिदिबाथाय आं सापर्ट खालामा आरोना आंना सिदा खोथा आरो जाय मानसिया लेथ्रा लेथ्रा भाषाजों भिडिअ बानायो बेफोरबायदिखौ आं कमेन्टबो हरा लाइकबो शेयारबो साबसक्राइबबो खालामा आरो आं बिदिनो आंना सिम्पोल आरोना सिदा खोथा मा लिरदों ब्लु कालार हो ब्र माखौ आं बारा बुजियासै माखौ ब्लु कालार होनो जायखिजाया लाइक होबाय अके थेंक इउ दे लाइक होदोंबा मा लिरनो हरखोलै आंना मेगना बांद्राय सिनायनो नागिरलालै कम्पिउटार नायै नायै मेगन पावारा एकदमबारे खम जालांबाय
आं ससमाबो गानबावाखैसो राउन्डार माने अलराउन्डार काम नामा लिरखोथाय आंनिखौबो साबसक्राइब बानायबाय आदा दे आं नायै नोंसोर बे कमेन्ट जुथ' साबसक्राइब खालामनो थिनदोंना आं नायै खालामजोबगोन दे दा आं लाइभ दोनथ'खांबा सेस नायै साबसक्राइब खालामजोबगोन आं नोंसिनिखौ दे आंनाव जुदि साबसक्राइब खालामखानाय गैयाबा आं खालामना हरगोन दे कमेन्ट मोनालै गासिनोखौनो साबसक्राइब खालामखै गार्लफ्रेन्ड आदसा दे आं नायनानै साबसक्राइब खालामना हरगोन दे निउ फ्रेन्ड काम अके दे जेब्ला आं दा लाइभनिफ्राय ओंखारगोन अब्लानो सोर साबसक्राइब खालामनो थिनहरदों बिनिखौ नायै खालामजोबगोन आङो दे मथा मथि आङो आधा घन्टासो लाइभ होगोन आरोना आधा घन्टासोनि उनाव नोंसिनिखौ सोर साबसक्राइबार नांगौ आं खालामना हरगोन दे आंनिफ्राय मोनसेबाबो सासेयाथ' मोनसेल'सो होनो हाखायो नालाय बर'जों बर' साबसक्राइब खालामनांगौलै गुबुनालाय जोंखौलाय रावबो नायखाया जोंनि भिडिअ'फोरखौ मोजांबाबो गाज्रिबाबो जाबाबो जायाबाबो बर'जों बर'सो नायलायखायो ब्लेक कब्रा खाम मा ब्लेक कब्रा खाम जालायखो ब्लेक कब्रायावथ' मोननै एंगेलाव जानानै थायो दा मोनसेया आलदा लाइनजों एदाव हरनाय थाबाय मोनसेया जाहैबाय अरिजिनेल नै दाना कारेन्ट थांबायलै पार्टनारफोर नै टर्स सेरसां कारेन्ट थांबाबो आंना नै टर्स लाखायो आं ओरैबायदि फाग्ला आं टर्सखौ एसे एडजास्ट खालाम दे एसे मोजां साथिनायनि टर्सखौ एडजास्ट खालामनो नाजाना थाबथायोना थाबथाया ओइ थाबथाया माथो टर्सआबो नै सेरावनो दोनसै आरोना है बारा साथिनो नागिरला कारेन्टआ ओरैबायदि डिस्टार्ब होखायो दानो फैफिनगोन बियो 2 मिनिटसोनि उनावनो 2-3 मिनिटनि उनावनो थाम्फैसो अरसिगोन एबार कारेन्ट थांबाय बन्द' खालामदो कम्पिउटारा बन्द' खालामदो कारेन्ट थांबाय फै लोगोफोर लोगो जालायनि अके बेबादिनो बुंहरलायनांगौ गावजों गाव अके मिक्सार ना र' आं दा आधा घन्टानि उनाव नायनानै जुदि आंनाव साबसक्राइब खालामनाय गैयाबा खालामना हरगोन आरोना ओइ हा टस टिउसन फिसा फैसा मोनबासो हरगोन ब्रा फैसा गैयाना दा मोनो अके दे
भिडिअफोरखौ जाबाबो जायाबाबो गावनि जा खस्थ' खालामनानै हगाराबा इन्टारेस्ट मोनालै मालायनिखौ। बबेबा समाव सोर मा खालामगोन ओंखायनो मालायनि भिडिअखौ हगारनाया थिग जाया। आंथ' रावनि भिडिअ बिदि हगारखायाबो। गावनो निजा हगार जालागि दाजा भिउस फैलागि दाफै होमबाबो गोजोननाय थागोन। खिन्थु मालायनि कन्टेन्टखौ जुदि दुप्लिकेट खालामनानै इदिट थिटिं माबा खालामना हगारबाथाय सान्थि मोननाय नङा आरोना गोसोआ। गिलुं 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 माबा कमप्लेन फैसिगोन नामा माबाफोर बुंहरगोन नामा बेबायदि मोनसे साननाय थाबाय थायो। हायोबा ओरैनो गाव गावनि भिडिअ अरिजिनेल कन्टेन्ट बानायना हगार जालागि दाजा भिउस फैलागि दाफै होमबाबो गोजोनगोन आरोना। सोरनिबा भाइराल सोरनिबा माबा खावनानै हगार हरनाय बेबायदिबाथाय आंनाव गैला। डिस्टार्ब जाबायलै कारेन्ट थांनानै। ओइ फैफिनबाय नै साला। आं होनखादोंमोन दहायनो 1 मिनिट बा 2 मिनिटनि उनाव फैफिनगोन बे होननानै। 5 मिनिट बा 10 मिनिट थानानै आरो थांफिनबावगोननो कारेन्टआ। मा जायगानि खोन्थाहरनो हागोन ना? आं बिस्वनाथ सारियालिनि। अके आं क'क्राझारनि क'क्राझार। आंना न'आ बै बैसाग मासाव बावखुंग्रियाव बिराद गिदिर मोनसे फेस्टिभेल जायोना संक्रान्ति खालि आंना बे हाजो खाथियाव न'आ। बैसागुआव बेरायफै बैसागुआव। गिलु बालु मानसि जायो। आथिं गानो जायगाखौ मोनलायलाया संक्रान्ति खालि। गारिजों गारि मानसिजों मानसि। फैफेराखैबा फै बैसाग मास संक्रान्तियाव। माइनि औ सरि नायनि। सानसे सिगां फैदो क'क्राझाराव लडसआव थाफैदो अखानायै फुङावनो फैदो। 5 किल'मिटारसोल' जायो 5-6 किल'मिटार क'क्राझारनिफ्राय। नोंसिनाथ' गोजान जायो नालाय सानसे सिगां फैनानै थाफैग्रोनांगोन आरो नोंसोरो हटेलाव। ओरैनो साननै देग्लाय बोसोराव साननै जादों। आगोलथारनि बोसोराव हरै सिगांथारनियावबा सानथाम जायोमोन। देग्लाय साननैल' जादों एबार फैगौ बोसोरावबा मा जायो। गरमलै बोथोराबो।
बिश्वनाथ सारियालि ना बिश्वनाथ सारियालियाव थांनाय बोसोराव थांखांबाय आं तेजपुराव थांदोंमोन तेजपुराव एसे बेरायलाहैदोंमोन मा गामियाव माने गामियावथ' थांनाय जायासै डाइरेक्ट जों तेजपुराव थांदों आरो ना तेजपुराव ओइ बिदाखौ लांदोंमोन आरोना मेडिकेलाव रावबो सिनायनाय गैयालै बे माबाथिंजाय नोंसिनि साइडथिंजाय तेजपुराव थांबाय मेडिकेल चेकआप खालामबाय बिदिनो हरनै थानानै एसे बेरायलाबायना फैबाय आरो तेजपुराव बे गार्देनफोराव औ ओंखाम जानि दे र' दोनथ'नोसै अके दे जाहै दे जेबो नङा जाहै जाहै जानानै लाहैगोर आरामनो गोसोबादि आंहाथ' जाखांखाबाय सिन्था गैला एबाराव उन्दुनायनि सम जानोसै 25-26 मिनिट थांबाय 7-8 मिनिटसोनि उनाव आं लाइभखौ दोनथ'नोसै ओमफ्राय सोर सोर साबेसे साबसक्राइबार नांगौ होनहरदोंमोन नाय चेक खालाम साबसक्राइब खालामना हरसां जुदि आंनाव साबसक्राइब गैयाबा र' दे अके दे जाहैग्रोदो दे जाहैग्रोदो मोजां जाना लादो माथो मानसिफ्रानो बिराद खम जायोलै लाइभआवबो साबसक्राइबारफोरखौ नायोबाथ' मथा मथि फैनांगौ बुरजा हिसाबाव
3000 साबसक्राइबार दंबाबो लाइक फैयोबा माथो सानै साथाम गाहाम कमेन्ट हरो माथो बोरै जानांगौ बिदिबा लासिं सिं ना जारला गैला जिर' ओंखारजोब्बाय लाइभनिफ्राय सासे हाबफिनबाय दे कमेन्टआव लिरलाबायना हर होमबासो रायज्लायनो राव ओंखारो माथो गरमलै साराय 8टा टाइमा थांफेरबाय आथिङाव बोरै माथो रावबो कमेन्ट हरलालै मा रायज्लायबावनो कमेन्ट हराबालाय सिरि थानोसै आंबो उन्दुनो ओंखारहांबाय मेंनाय मोनबाय दिनै बिरादनो
आयदै थाम्फै अरजोब्बायलै माथो लोगोफोर थाम्फै होनांसिगोन थाम्फै आथिङाव थाम्फै होबाय औ ना नङा नै बारा गोबाव थाला नामा लोगोफोर मेगनाबो उन्दुनो ओंखारबाय दोनथ'लाय दिनि ओमफ्राय नै दहाय सोर कमेन्ट हरामोन बेखौ आं चेक खालामसै साबसक्राइबार बिदोंथ' नायै आंनाव जुदि साबसक्राइब गैयाबा साबसक्राइब खालामना हरसै आंना लोगोफोर बिदिबा दोनथ'लायसै लोगोफोर दे ना मा होनो लोगोफोर आं नैबे सियारखौ थिखोनोसै आं सियाराव जिरायदोंमोन नालाय सियारखौ थिखोना दोनसै आरोना सियारखौ थिखोबाय आरोना नै आंना न'आ नै आंना न'आ बेनो मालाय न' सिङाव हाबनानै फांखा जाजोब्बाय उन्दुबाय बिदिबा दोनथ'लायसै लोगोफोर बाय गुड नाइट दोनबाय दे लोगोफोर गाबोनफोर फैसिगोनलाय लाइभआव टाइम मोनोबा दिनै दोनथ'लायसै बाय बाय गुड नाइट दोनबाय